दैबानाजों लोमसावजाना रैखाथि बादायाव थानांनाय सुबुंफोरनो बाक्सा जिल्ला फारिलाइ थागिबि हारिमु मर्चाया गोनां मुवाफोर राननानै होदों। दासान्दि जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव आसाम हादरजों लोगोसे बिटिआर हालामावबो दैबानाजों लोमसावनानै गोबां खहा जानायखौ नुनो मोन्दों। दैबानाजों लोमसावनानै गोबां नखर आरो सुबुंफ्रा न'-बां गारनानै गुबुन रैखाथि गोनां जायगाफ्राव थानो गोनां जानांनायखौबो नुनो मोन्दों। बाक्सा जिल्लानि बरमा गार्लस हाइ स्कुलनि रैखाथि बादायाव दैबानाजों लोमसावजाना थाफैनाय सुबुंफोरनो दिनै बाक्सा जिल्ला थागिबि फारिलाइ हारि मर्चा आफादगिरि मधु नार्जारिनि दैदेननायाव मोनसे हानजाया थांनानै गोनांथि मुवाफोरखौ राननानै होदों। मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।